हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि अनजालि बसुमतारी इउटुब चेनेलाव फिन खनसे बरायना थाबावबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं लोगोफोर दायो जोङो जुमब्रा जाहांदो आरोना ओमफ्राय जुमब्रा जानायखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो होननानै आङो भिडिअ लाबाय ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ आंजों लोगोसे फैदो बिदिबा लोगोफोर भिडिअखौ जागायलांदिनि नै लोगोफोर नारें जुमब्रा जानो जों नारें जुमब्रा ओमफ्राय नारें जुमब्रा लेमग्रा सानैया ओंखारथ'आनो जाहैबाय मेकआप खालामाखैना ओंखारथ'आनो ओमफ्राय नै आं सामब्राम गुफुर जालु देनानै लानोसै आरोना मा नुदोंब्ला नायनो थांदों बिरनानै गोन्नायाव बाथाबना थाबा नाया साला नामखौ खोन्थाफै नोंनि नामखौ खोन्थाफैब्रा गावहानो दहायनो ओंखारनो होननानै लेमबाय थाइसेया ओमफ्राय सामब्रामखौ गुफुरखौ देग्लिनानै लाबाय ओमफ्राय आं दानि आलुखौ दानसै आलु देबाय ना आलुआबो जेनेबा थाइसे लेम दायो जाबाय थानोसै नारेंआ थिखांलायनासो जानो मोननांगौ दाउ होनबा आंनि सिगां जाना भिडिअ'आ जा होनबा र' नै जानोसै नांगौ दा लुबैखो नाङा गावनि आखाइया नुदो जाबाय दं दाय नायनो माबायदि हालाबो नै जाखांबाय बारा लुखाबाय आरोना मस्ला रोसिखौ लोंजोब्बाय खुमब्रा हाबाय बयलार बेदरजों खुमब्रा जासिगोन जों दा बेगरखौ बख'नाया बख'खानानै हाखांसिगोन ओमफ्राय माइरंबो सुहैखानोसै इसेल' नुदो दै इखौ बुरजायानो नै इनो र' लाव खुरैथाम इसेयानो नै खुरै इसेल' जाथारालै नोंसोरो न'आव थांबासो गोसोमनि जाना फैगोन दे नायबाय था माइरं सुनोसै आं दायो नै ओइ
400 बेसेबालाय 32 ना 33 दि हा जाबाय आरोना लोगोफोर सुखांबाय आङो नै दायो दैसो होनानै लाखाबाय फैफादोहाय सुना लांसै जोंनि जायगाया माइरं माखाया ओंखामखौ जानबाय आङो गासैबो नै बयलार बेदरजों खुमब्रा बयलार बेदरजों खुमब्रा आरोना खुमब्रा हाग्राफ्रा लोगोफोर आं नोंसोरनो मोनसे खोथा शेयार खालामनो दं आरोना माने आङो पार्लारनि कर्स लानो मुसलपुरावनो रुम भारा थाफैबाय आरोना जोंहानि आनैसोमोनजों जमानो न'निफ्राय आरो एसेबां गोजान थांलाय फैलाय खस्थ' जायोना सिमलानिफ्राय फैना मुसलपुर फैनांगौ बेसेबा खस्थ' जायो आरोना थांलाय फैलायनि थाखाय मास मोनथामनि थाखाय आं माने रुम भारा थाथ'बाय आरोना ओमफ्राय दायो आङो रुम भारायावनो दङ ओमफ्राय जानाया जोंहा आनैसोमोनजों जायो ओमफ्राय थानाया माने उन्दुनाया सासे नानैजों थाफायो आरोना ओमफ्राय उन्दुनाय रुमायनो देखायनोसै आं नोंथांमोननो इयाव जायजोंदि आं सासे नानैजों उन्दुफायोना बेयाव संजायो आरोना बे आं इजों जाफायासै नानैजों मानो होनोबा आं मास मोनथामावलाय माने एसे माल बुस्थु लाबोनो इदि होननानै माने जाफायासै आरोना ओमफ्राय इयाव आनैसोमोनजोंनो इयाव उन्दुयो आरोना जों सानैजों ओमफ्राय रुमसेयाव बिसोर थायो नै बे रुमसेयाव बिसोर थायो ओमफ्राय ओंखामखौ जों जानबाय ओंखायनो इसोरो थायो आं इसोरजों जाफायो आरोना ओंखामखौ मा संहान्दो खुमब्राजों दाउ नै खुमब्राजों दाउ नै बिथाङा संगोन नायनोसै गोथाव जागोन जाया सामब्राम गुफुरासो नारें जानाया थबसे आखाइखौनो गार'फाबाय आरोना नारें बिगुरजों जोङो सासेया लायनो थांदों ओमफ्राय दा आलु देनो नागिरबासो मोनद' ओइनो लाबोगौ फासला थबसे आखाइखौ गार'फाजादो आंबो बावदोबा मा गिलिरथार आखा फारसेजों गारनो नागिरलाय बे हायासै आं बिदि गारबाय सोरबा लागाव आसोल जों दस' खानायफोरखौ मा नाम मोनलाय ना मनम नोंना मा नाम मोनलाय नामा सासेना मोनामनो आंना नाम दोनथ'वाखैसो माबा नायथ'वाखै गल'ना नायथ'वाखै देरथारजोंबा गल'ना नायथ'वाखै जोंहा नायनो नागिरदों फान्जामुथियाव दायो नै खुमब्राखौ होनानै लाबाय बेदरखौ दायो उनाव होसिगोन ओमफ्राय
दा जोङो आलौ सालौ देनानैबो लाखाजोब्बाय नायलांबाय थादो नोंथांमोना दे खनसे एरना होदोब्रा नै बेदरखौ होबाय आरोना जोंना फाइनालि जोंना बेदरखौ होबाय लानो बावगारदों आं माने बेदर होनायखौ दे खोबदो साफा गोदौनायखौ बिथाङा संदो आरो दायो नै जोंना ओंख्रिया गोदौबाय आरोना थिखांलायबाय साखिखांखाबाय संख्रि टंख्रि नांजोब्बाय होबावबाय बारा गोबाव नाङालै दै होखायासै ना मैगङाबो बुरजाखाना ना मोनाबो जागोन आरो आलु भाजाफोर एवदेरनानै ना जाबायो खालामदो साखि बावसोनसैनो नांखाबायलै बैया गोथाव गोथावआनो खुमब्राया गोथाव जायाखै जादो खुमब्रायानो गोथाव थाइसेल'सो ओमफ्राय बाजैनो होबा हांसो जागोन दे मोनबाय आरो ना जोंनि ओंख्रिया फाइनालि फाइनालि हो गया